लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायफोरा नोंथांमोननिसिम हाय लोगोफोर, आं दिनै नोंथांनो मोनसे जोबोद सिम्पोल ट्रिक लानानै फैदों। बेनो जाबाय गावनि फट'नि बेकग्राउन्डखौहाय बोरै सोलायो आं नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना गिबियावनो नैबे पिक्स आर्ट बे एप्सखौ डाउनल'ड खालामनानै लानांगोन आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना जोबोद इजिलि नोंथांनि फट'नि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो हागोन। नायलांदो दा नोंथांमोननि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नाय जाहाथे मोजाङै बुजिनो। गिबियाव मोनसे फट' सेलेक्ट खालामनानै लानि बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो थाखाय आं मोनसे फट' सेलेक्ट खालामबाय। आं बेखौहाय क्रप खालामनानै टुल्सआव हाबनानै क्रप बेखौहाय आं क्रप खालामनानै लाबाय। बेनि उनाव खनसेबाव टुल्सआव हाबबाव, बेनि उनाव प्रि क्रपनिफ्राय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लानांगोन। नोंथाङा नोंथांनि फट'नि बेकग्राउन्ड सोलायनो थाखाय बेबायदि सेलेक्ट खालामनानै ला। बेबायदि सेलेक्ट खालामनानै लाबा जाबाय। नोंथाङा लासै लासै मोजां खालाम नोंथांनि जाहाथे फट'आ मोजाङै फैयो। आं बेखौहाय एसे गोख्रै खालामनि जाहाथे भिडिअआ बारा गोलाव जाया। स' आगदाथिं खनायाव थानाय एर' सिनाव थुनानै नोंथाङा नोंथांनि फट'खौ सेभ खालामनो हागोन। आंहा अलरेडि सेभ खालामनाय दङ, बेखायनो आं बेक खालामफिननि। बेक खालामनानै आंनि अलरेडि सेभ खालामखानाय मोनसेखौ आं सेलेक्ट खालामनि। गेलारियाव सेभ डान। दायो नोंथाङा नोंथांनि बेकग्राउन्डखौ सेलेक्ट खालामनानै लादो। नोंथांनि गोसो बायदि माबायदि कालारनि बेकग्राउन्ड होनो नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि सेलेक्ट खालाम। आंबो आंनि गोसो बायदि सेलेक्ट खालामनि। आं नै दायो मोनसे सेलेक्ट खालामबाय। बेनि उनावहाय नोंथांनि जि बेकग्राउन्ड सोलायनो लुबैनाय फट'खौ जों एड खालामदो। आं बेखौहाय सेलेक्ट खालामबाय। दानि बेकग्राउन्ड सोलायनो थाखाय बानायनायखौ नायदो। नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि बानायनो हासिगोन। नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि माबायदि साइज नांगौ नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि बानायनानै लानो हागोन। जाबायना दायो डान। आरो नोंथाङा बेखौहाय नोंथांनि गोसो बायदियै नांगौखिनि जखानि क्रप खालामनानै लानो हागोन। नोंथाङा नै बेवहाय क्रप खालामनो हागोन 3:4, 3:2, 16:9 आरो बिदिनो दंबावो। नोंथाङा मा साइजनि नांगौ। आं दायो सेलेक्ट खालामथ'ला, जास्ट क्रप खालामनानै देखायनि। जाबाय नै नुबाय लोगोफोर। दायो सेभ खालामदो। गेलारियाव सेभ खालामबाय। डान जाबाय लोगोफोर।